2023 বিধানসভা एबा केरंकक साबनंनि चंमरि साग्लायनायनि सिगांनो हास्तिनि जुदा-जुदा धोरों बदलावै बाक्सा त्रिपुरा मथाबो फान फुनुगै खलाव सालब्रम अंखरै दूर दूर केम्पिनि सिमिचेंगै हिमबतक कतर लुगुगुथुम पांदा खलायनायनि चेंगमानि आबो हायकेनो सालब्रम त्रिपुरा मथा बुबाग्रानो गप्लायखाय हानि बोसारना मोथांना बागै सालब्रम जबाबो अंखरै लाहार अंखरै खरां किसावै तंगो दे थानसरि फान फुनुगै तंगो आबो हायकेनो तिनि सारांसलो साब्रम आमसायाव त्रिपुरा मथानि लुवाजों बाय कायसा लुगुथुम पांदा खलायजाका लुगुथुम पांदा खलायनायनि सिगां कायसा कतर हिमबतक खलायजाका आरो हिमबतकआव गोबां लुगुरंनो लामा चागियासायके फायका आसालनि संबोतांगो थाङै मानजाका एडिसि हाबांनि सामुंजारि फां याक्सु अक्रा बरमगोनां अनिमेश देबबर्मा मानजाका बरमगोनां एमडिसि देबजित त्रिपुरा खबै त्रिपुरा मथानि जुदा आदं रक जिस दिन हमने एक संग एक आवाज में अपने दफा अपने त्रिपुरा समाज के लिए बात किया उस दिन ये दफा ये समाज आगे बढ़ेगा ये हाँ में अपना ही शासन होगा चीनी हाँ चीनी शासन borok no nainai se borok satokhe borok harsinai borok once good night noro तो दफा आगे बढ़ेगा खर्चा बढ़ेगा।